हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो फोरमायनो लानानै फैदों बर'निनो सासे मुंदांखा फावखुंग्रि नितु बसुमतारी मेम बिथांनि फावखुंग्रि फिसाजोआ सोर एबा मा मुं आरो बिथाङा मा सावथुनाव सोरजों जयै फाव खालामदोंमोन, बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। स' लोगोफोर, फावखुंग्रि नितु बसुमतारी मेम बिथांनि फावखुंग्रि फिसाजोआनो जादों बिउटि बसुमतारी। बिउटि बसुमतारी बिथाङानो मुंदांखा फावखुंगुर सुकबिर खार्जि बिथांजों आंनो फिननाय नांगौ मुंनि सावथुनाव जयै फाव खालामदोंमोन आरो बे सावथुना बयजोंबो अनसायजादोंमोन। बिउटि बसुमतारी बिथाङा बे सावथुनाव फाव खालामनानैनो बयजोंबो बयनिबो गोसोखौ बोनो हादोंमोन आरो बिथाङा फिरफिला मुंजों मुंदांखा जादोंमोन। बै समनिफ्रायनो बिथांखौ जों दिनैसिमबो जेरावबो फाव खालामफिननाय नुनो मोननाय जायाखै। जानो हागौ बिथाङा मानिबा जाहोनाव सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव दंथ'यो। स' लोगोफोर, बिथांमोननि सुंद' सोमोन्दै भिडिअआबो बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।